buba gerani mutu awo takelai situng sini buba gerani ima ini mekang situng sini buba gerani mutu awo takelai situng sini buba gerani ima ini mekang situng Chungo phale janai ro takti lo komo rei thang chungo thangui tangai ro lo phani suram molang Sini buba gerani mutu buba gera ayo lotung buba gera ayo lotung Greta tipalen maro nai Greta tipalen maro nai Ay que chupa chole nai Ay que chupa chole nai Ibrasa ayo lotung Dapat madam na काम करने सब क्या? जतन काम करन सब क्या जों दिल्लीआव 2 दिन जंतर मंतर जों आरो गण अवस्था नासुका जों आरो गण अवस्थानो जों बेलानि सक्सेसनि माने थायो माने हातारनि एमपि रगो जों फानफैगा सिलिगुरि एमपि बतंगो चला एमपि बतंगो ताई NFNS नि नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट नि प्रेसिडेंट बतंगो मनीष तामांगजी बरगो जतन सपोर्ट खायनाय जोंनि Greta Gerbarena support खालायलागा बेलायनो दंथागो बबाग्रानो थांजानो मारिनि सिंथिनावबो संबोखा जों दिनै फाय दिल्लीनि हयतो तिरफ्राव फाय संबायलायजा ट्रेनो किसा प्रॉब्लेम दं हा दैखरि दं चामुंनि किसा प्रॉब्लेम खाहायबोनो जों मेनेज खायो खालायजा आइफोन जों आपनाव खाथिया जों देबसि खाबोजावो जादो फानि दै नेक्स्ट जेनेरेशन नाव थांलांनानै दै ग्रेटा प्रॉब्लेम माना बे जों देबसि कष्ट मानानि नांगौ कष्ट या जों देब कष्ट ननो जों सह्य खायमानाय जों तिताबुक और बादारघाट आगरतला फाय सफायजा आगरतला फाय सफायो जों अबनुखा जों रिसेप्शन खायनाय दङ आं नबो सानाय जों दिल्लीनि फिर फायफानो जों ग्रेटार तिरफ्रालेनो पगलायगला जारा दिल्ली अभियान थानाय दङ पाइपले हामबाय मारियो देब हामबाय मारियो जों रिसेप्शन खायनाय दङ नगो दंतै जों सपोर्ट खायनाय दङ जतनो नतिफ्रा बासि दङ हामबाय जों दिल्लीनि फिर फायगा ग्रेटार तिरफ्रालेनि दिल्ली अभियान जों थांफायगा ताबो आगरतला फाय सफायजा अरबो जों साइमांका आगरतलाबो बुबाग्रानि दागि मुंबाय बुबाग्रानि चोबा मुंबायनो चिन बागिनाय माइ एरेन्ज खालायजाक सामुं एरेन्ज खालायजाक खानाव ब्लाइखाय दंथगो हामबाय जतनो मैडम आ माइ की ताबुक थांगे दिसायलायनाय आवले ताबुक के खलाय तलाखा पेकेट दखिन खानाव अ पेकेट दङ बुदो याफाय रिवान हायमा दङ ओमफ्राय अ पालबाक्सा जतन आरो थांनाय पालबाक्सा आरो जतन ब जागाव आबो लोकेशन दं प्लेस आबो लोकेशन जों तलांनाय आरो फायजाक न आरो फाय गय ताय का जों आरो जे बरक खानाय आरो जत बरक सफायलिया तामहिमा कुमारघाट दगो तेलेमुरा दगो धर्मनगर दगो माहिके बाक्सा पठाका ताय देब खाकजों माने गांगा तायसिन करे थांगा गुवाहाटीनि बरक जों सामुं रक पाठकमानि बरक नबो पाइपले हामबाय मारियो गुवाहाटी बद जे तंनाय र कर्मचारी रक दङ गुवाहाटीआव तंनाय फरायनाय स्टुडेन्ट रक दङ ले गुवाहाटी बासि रक दङ जों सुबा दिल्ली अभियान खानाय दङ सामुं ताय दै रक बिनो बरक पाइपले हामबाय दिनै जों 27 तारिख जन्तर मन्तर जों लामरेलाय माने दिनै 2 दिन जोङो सिटिं डेमनस्ट्रेशन फायो दिनै जों फिरलायका ताव बादारघाट बेलायखे खा दंथबो जों त्रिपुराव सफायजाक गाहाम गुरुंखायनो बेलाय जुंजाल बिसिंथि फानो जों खा दंथजाक तामनि होनबा जों जन्तर मन्तर थांबाय गाता त्रिपुरालेन कक्तिसालाय मेखा सिरि खगलाय माखा एमपि रक फायो चिनि त्रिपुरा सारकनो फियकनानि बागै बर' पार्लामेन्ट कक्तिसानाय हिने जों कक लांखा आबो सबसे दंथमानि जोंनो फातानि बरक पर्यन्त सापर्ट खायै दङ बसु खा दंथमानि उमहाय खलायनो चिनि एमपि बो मासा दङ किन्तु सालसापनो त्रिपुरा सारनो मथानाहि कक साया आबो बेलाखे बुखा दुख नांगो तामनि हिंकाय आं खाकायो बनि सागो बो खा वानसुगै दंना और थामसा मथाव जोंबो दिनै ग्रेटार त्रिपुरालेन नबो सापर्ट खालायनाय बुखा दंथ'याङै दंना सालसाबो फायनाय किन्तु जरा दंसानि
फाइनानि नांनाय जरा तंसानि फायांके कायसे गान दंगो बो मुनागो हामनाय त्रिपुरा सारक मुनागो हामनाय ओ थानजाव बुबाग्रा रिङै दङ तावबो रिङै दङ जत त्रिपुरा सा जत थानजाके फायदि त्रिपुरा सारने मुक्ति एकमात्र ग्रेटर त्रिपुरा लैंड आबोनो सेचिने सबसे कतर वानसु बंगना नांनाय केबोता केबेंथं चिनि सानमानि जागा जों अर जे दिल्लीआव थानाय बरंनि बागै चिमिया जत त्रिपुरा सारने मुक्तिनि बागैसे जंतर मंत्र थाङे एमन जों तिनि त्रिपुरा सार विशेषके चिनि बुरिर बुसुके चुंसा साखलायका जंतर मंतर दिल्ली चिनि नक थाय हाय मा तंसो आसके चिनि आसक 2000 बरफ ओ जगह थांबाय लीलाग्रि तनि माने आबो दिल्लीआव मकल क्लायखा